हेलो लोगोफोर आं बे समाव दंफैयो बेंगलर नैबे सिटी मार्केट होननाय जायगायाव ओमफ्राय भिक्ट'रिया सिक्रेट होननाय मोनसे माबायावहाय हस्पिटालाव थांदोंमोन आं सासे माने जोंनि रुनिकाटा एरियानि माने आंनि उन्दैनिनो लोगो मोनबायदियानो जाहैबाय आरोना ओमफ्राय बिथाङा बोरै दाख्लै बेंगलराव फैनायाव एक्सिडेन्ट जालाबायनानै आथिङानो बायनानैहाय फारनैबो बायनानै दा हस्पिटालाव दङ ओमफ्राय दा रावबो नायफैनो रावबो गैया ओमफ्राय आंनि कन्टेक्ट नाम्बार बोरै मोनलाबायखो बिदाया ओमफ्राय बिदाया कन्टेक्ट नाम्बार मोननायखाय आंखौ फन खालामहरबाय ओमफ्राय आंखौहाय एसे नायहैनो थिनबाय आरो दा आं नायनानै फैबाय लोगोफोर दा आं बे भिडिअखौ नै दा मुहुर्त बिदि टाइमावबो बानायबाय मानि थाखाय बानायदों होननानै बुङोबा लोगोफोर आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन लोगोफोर नोंथांमोना एफा एनै जा हायो थाइफा थाइनै 10 थाखा 20 थाखा अननानै फन पे खालामना हर बेनि थाखाय दा बिराद प्रब्लेम जाबाय बिथांनाव फैसा गैया न'खरनिफ्रायबो फैसा हरनो बिराद थान जाबाय बोरै हरनो एफा गोजान ओमफ्राय दा जिबायदि खस्थ' मोनबाय ओमफ्राय जोंनि दा ओंखायनो लोगोफोर जायफोर बे भिडिअखौ नुदों बे कन्टेक्टनि थाखाय अननानै आथिं फारनैबो बिराद खस्थ' मोननानै सिखारनो हाया थाबायनो हाया दासो आं फैनानै एसे बेदरै मायै जाहोबोबाय आङो जानानै ओमफ्राय दा एसे मानसिया राखांबाय आरोखि ना दा आंबोथ' बावखायाखै फैनायानो बेंगलराव मा होनो सप्तासेयानो जायाखै आं 6 दिनसोल' जादों आंबो बिराद थाखा फैसानि ओरैबायदि प्रब्लेम फेस खालामनानै बुंगासिनो दा लोगोफोर नोंथांमोनखौ आसा खालामनानैहाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय कन्टेक्टनि थाखाय नोंथांमोना जा हायो सोरबाफोर हाजारसे हाजारनै हायोबा 10 थाखा 20 थाखा थाइसेनिफ्राय लानानैहाय लोगोफोर नोंथांमोना एसे हेल्प खालामहरदो आरोखि ना आं बे टाइमाव आं दा बे भिडिअ बानायबाय आं नै दा कन्टेक्टआ दा हस्पिटालाव हारसिं दङ आंहा ओमफ्राय खामानियावबो थांनांगौना ओमफ्राय उपाय गैया आं फुंनिफ्राय सानसे एसे नायनानैहाय दा खामानियाव थांफिनसै आङो ओमफ्राय गाबोन फुङाव फैफिननानै नायफिनसै आङो अननानै लोगोफोर नोंथांमोना एसे हेल्प खालामदो बे कन्टेक्टनि थाखाय खोनाबाय दा आं आंनि नाम्बारखौहाय स्क्रिनाव होबाय आं ओमफ्राय नोंथांमोना जा हायो सहाय खालामना हरदो फन पेनि थ्रु Google Pay through Jikunu. So, thank you so much for watching this video.